दा बेखौ बुंनो थाङोबाथ' दिनै बिराद दुखु गोनां बाथ्रा दिनै भट होनायनि नामाव भट होबोबाय थादों भट होनायनि नामाव भट होबोबाय थादों दिनैनि थारिखआव मोनसे समाव जोंनि बर'फोरनि राजनीतिक दलफ्रानो दिनै जोंखौ मोनसे बिक्रि खालामनाय बायदि जों नुयो जेंनाफ्रा सुस्रांजाया खिन्थु दिनै बै खस्थ'फोरनिफ्राय जों मुक्त जासिगोन बायदि मोनो थांनाय समफ्रा थांबाय आरो जों बेखौ दुखु खालामनानै लाब गैला दा दिनै जोङो एकजुट जानानै हाबा मावोबा मोनफुंनांगौ फिथाइखौ जोङो खौसे जायोबा जों मोनगोन गावस्राबो खिन्थु रायजोआबो लस दङ बर' जातिनि मोनसे सिनस्रि आफाद हिसाबै जों बारे बारे रायजोफोरखौ खावलायो खौसे जानानै जोङो जुजिहैयो सोरनिबा फान्दायनायाव खैसाराव गोलैयालासिनो जोंनि मोननांगौ अधिकारखौ आदाय खालामनायनि नामाव बे आदाय खालामनायनि मोनफुंजोबनांगौ एकर्डखौ मावफुंजोबनांगौनि सार्थआव दिनै जों बर' जातिया खौसे जानांगोन आरो खौसे जानानै खामानि मावबोनायनि थाखायनो जों बेखौ मोनदों जाय सरकारा जाय पार्टिया जोंनि दुखु सुखौ बुजिनो थांबाय थादों मिथिनो थांबाय थादों दा निश्चय जों बिथांमोनखौनो मदद होफैनांगोन आं बेखौ नुयो खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड रादाबनि जानानै आं गासैखौबो गोजोननाय बावहरबाय नैबे समाव बड'लेण्ड रादाबा गहपुर हालामनि माखासे खोथा बाथ्राखौ सावरायनो थाखाय जों गहपुर हालामाव बड'लेण्ड रादाबनि हान्जाया मोनसे दावबायनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो माखासे दैदेनगिरिफोरजों जोङो खोथा बाथ्रा सावरायदों बे समाव जोङो सावरायनो थाखाय आखायाव लादों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लिलिन ब्रह्म नोंथांखौ जोङो बरायग्रोनो लाबाय जोङो नोंथांमोननि बे ओनसोलाव गोबां बेरायबाय गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो खोथा बाथ्रा सावरायबाय आरो माखासे नोंथांमोननि ओनसोलनिनो मेलेमजिबि दैदेनगिरिफोरजों जों खोथा बाथ्रा सावरायबाय दा नैबे समावहाय नोंथांजों जों खोथा बाथ्रा सावरायनो थाखाय फैदों जे सासे नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि जिल्ला आफादनि नैबे समाव गहपुरनि थासारिया माबायदि सोलिनानै दं बे समाव आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों बयखौबो साबायखर बावो दा नोंथांमोना जि रिपर्ट लाफैदों रिपर्टनि गेजेरजों जोङो दिनै गहपुरनि रादाबफोरखौ जोङो गोसोनि साननायफोरखौ जोङो फोरमायनो जों खाबु मोनदों दा दिनैनि थारिखआव जों स्पष्ट जाबाय बा जोङो बुजिबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि दैदेनगिरि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि नाजानाय जि थांखि जि नोजोर बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाया हाबा मावदोंमोन दा बेखौ मावनायनि जे फिथाइखौ जों दिनै मोननो हाबाय होननानै हमदांनो हादों दा दिनै बेजोंनो बुजिनो हायो दिनैनि जोङो ओनसोलाव थानाय जों बिश्वनाथ जिल्लानि सिङाव गामि गामि थांनानै जोङो रायजोफोरजों सावरायदों दा दिनै माखासे गामिफ्रा 60टा गामि हाबबाय 60टा गामिनि बिथोरावबो जोंनि बिश्वनाथावनो बांसिन दा बे गामिफोरजों दिनै रायज्लायहैनायाव दिनै बारग' दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनाय गोरों गोराफोरा दिनै बहुद साबायखर बावदों आरो दिनै बिखा फोथांना बुंनो हादों दिनै जोङो बड'लेण्डनि बिखायाव बड'लेण्ड हायाव गसंना थादों होननानै बुंनो हानाय रोखा खालामदों आरो रोखा मोनदों आरो बेखौनो बुजिदों दा दिनै जोंहा जाथियाव गोबां जेंनाफोर दङ बर' फिसा हिसाबै गोबां जेंना दङ बर' सासे बिमा बिफा हिसाबै गोबां जेंना दङ बे जेंनाफोरखौ बर' बिमानि गाबनाय बर' बिफानि दुखु आरो बर' फरायसाफोरनि जि जेंना जेंसिखौ सुस्रांनो थाखाय सोर फैगोन जोंखौ सोर अनसायगोन जोङो लामा नागिरनानै मोनाखैमोन दिनै दुलाराय बर' फरायसाफोरनि जि नांथाब नाजा जि सोमावसारनाय रायजो राजानि मददजों जि दिनै भारत सरकार आसाम सरकारनि गेजेरजों जि मोनसे सुक्ति जाबाय दुलाराय बर' फरायसाफोरजों बे सुक्तिनि दारै दिनै बुजिनो मोनबाय जोंखौ अनसायग्रा जोंखौ बेंग्रा जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे दैदेनगिरि ओंखारसिगोन बा बर'नि सासन बेबस्थानि गेजेरजों जोंनि दुखु सुखु जोंनि बिमा बिफानि जेंना जेंसिफ्रा सुस्रांनो हानायनि मोनसे जोंनि दुखुखौ बुजिनाय जोंनि फरायसाफोरनि गाबनाय मिनिनायखौ अभाबफोरखौ सुफुंनो हानाय जोंनि सासन बेबस्था जि बे बेबस्था जों सुस्रांनो हागोन बेखौ जों रोखा जानायखौ जों नुदों आरो नोंथांमोननि बे ओनसोलाव साधारन रायजो राजाफोरा जे हाबसनबाय बिटिआरआव बिनि गोसोनि साननायफोरा माबायदि बिथांमोना बुजि मोननो मोनाखै जे बिटिआर ओनसोलाव हाबोब्ला ओरै जागोन बा ओरै जाया
बेखौ बुजि मोनदों ना मोनाखै माबायदि बिथांमोननि साननाया? दा दिनै जोङो बेखौनो गोबां जोंनि इन्टेलेक्सुयेल आरो गामिनि रायजो राजाफोरजों जोङो बैसोगोरा मानसिफोरजों सावरायदों। बिथांमोननि खुसिखौथ' दिनै बुंनानै फोजोबनो हाया। बिथांमोना जे माब्लाबाबो बेखौ माने बे हाबाफारिया जे जाफुंगोन, बे खामानिया जे जागोन होननानै बिथांमोना आसा खालामनायखौ गारबायमोन। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नांथाब नाजानायनि गेजेरजों रायजो राजाफ्रा जोङो इन्टेलेक्सुयेल गामि गामि थांनानै बिटिआरआव हाबनाय गामिफोरजों सावरायहैदों। दा दिनै बिथांमोननि सावरायनानै जोङो बुजिनो मोनबाय जोंनि भारतखौ दैदेनगिरिफोर बैसोगोरा मानसिफ्रा बे मोनसे आसाखौ सिमांना मोगथां जागोन ना जाया, बेबायदि मोनसे जाफुंनायनि मोनसे भबिष्यत जों जे बड'लेण्डआव हाबनो मोनगोन बे आसाखौ मालाबानो खोमाबायमोन होननानै आरो दिनैनि थारिखआव बिसोरो दिनै ओरैबायदि बिखाफोर दांनानै गोसो राफोद मोनबाय जे दिनै जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे सिमां नुदोंमोन गासैबो फरायसालि खौसे खालामनानै ज' खालामनानै रायजो जानाय, बयबो जोंनि दुखुखौ बुजिलायनानै जोङो समाधान गावनो समाधान खालामनो हानाय जे बेबस्थाया फैगोन जागोन आरो बिनि दारैनो जों जेंनाफ्रा सुस्रांजागोन, बेफोर बाथ्राफोरखौ बिथांमोनाबो बुंदों। आरो दिनै बिथांमोननो सिगाङाव बुंनाय बड'फा जि होलांनाय बोसोनफोर, बे बोसोनफोरा दिनै मोनफा मोनफा जाफुंनायखौ नुदों। आरो दिनै आस्था आरो बिसास दङ आरो जोंनि जेंनाफ्रा दिनै रेजेंनिफ्राय रेजें जाबोदों। गुबुन गुबुन जाथिफ्रा जोङो नादबनाय गादबनायनिफ्राय जों मुक्त मोनबाय, बेफोरखौ दिनै रोखा बुंदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोन जोंनि हाबा मावनायखौ दिनै गोबां बाख्नायदों। मावबाय था, रायजो राजायावथ' बिराद आसा आरो गोजोननाय मोनदों। दा दिनै जोङो रायजो राजानि जि खुसिखौ नुनानै दिनैनि थारिखआव जों बुङा सोरबा राजनितिक हान्जायाव मुगु थां होननानै बुङा, खिन्थु जों जे बिटिआरनि बड'लेण्डनि सासे बासिन्दा, बेनो बयनिख्रुइ जोंनि गेजेराव देरसिन बाथ्राया दिनै। आरो दिनै बे बाथ्रानि थाखायनो दिनै गौरब जों खालामनानै बुंनो हायो जे जोंनि दुखु सुखुखौ सुस्रांग्रा जोंनि गेजेरावनो जोंनि सरकारनि दारैनो, बिटिआर सरकार बड'लेण्ड सरकारनि दारैनो जेंनाफ्रा सुस्रांजागोन आरो जोंनि समस्याफोरखौ बुजिगोन, बे मोनसे जोंनाव रोखा जानानै बेनो बयनिबो रायजो राजानि खुसिया। नैबे समाव नोंथाङाबो सासे बे ओनसोलनिनो थागिबि हिसाबै नोंथांमोननि बे साननाय हनायखौ जाफुंसार होदों। माबायदि जाफुंदों बा बेखौ जाय जाफुंहोदों बेखौ मा थेंक्स होगोन? दा दिनैथ' जाय मावग्रा, दा दिनै जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनि सासे कर्मि जानानै ओमफ्राय सासे दैदेनगिरि जानानै दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा ख्रा ख्रा रोखा रोखायै जिबायदि नांथाब नाजा, आरो बेयाव जोङो बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन। दा एनडिपिनि जि मोनसे हान्जाफोर, बिथांमोनाबो दिनै बर' रायजोनि गोजोनखौ लुबैनानै जिबायदि मोनसे एकर्ड खालामबाय, दा एकर्ड खालामबाय दुलाराय बर' फरायसा आरो बारग' एनडिपिफोरनि मैखोमै नाजानायनि जि सुक्ति जाबाय, नंमारगौ सुक्तिनि दारैनो रायजोनि मोजांनि थाखायनो सुक्ति, रायजोनि सान्थिनि थाखायनो सुक्ति, रायजोफोरखौ खौसेयै आलाय-हाथानि थानाय खौसे बेंनायनि मोनसे गोजोननि सुक्ति, जाय सुक्तिजों दिनै सनितपुर बिसिनानि गोबांथार गामिया दिनैनि मिथिनायाव गोबांथार हाजार हाजार बर'आ दिनै बिटिआरआव भट होनायनि मोन्थायखौ मोननाया रोखा जाबाय। बेफोरखौ नायनानै दिनै बे एबसु एनडिपि आरो दिनैनि थारिखआव बिटिआर जाय सरकार सोलिबाय थादों, बिथांमोनाबो खोब नाजादों। आरो दिनैनि थारिखआव जोङो जि सरकार बिजो भारत आरो जेनेबा भारतआव जेनेबा माने आरो आसामाव जि बिजेपि सरकार, बे बिथांमोनखौ जि सासन खालामनाय सरकार, बे सरकारखौ साबायखर बावनांगोन। दा दिनै सरकारनि जों पलिया नङा, जाय सरकारानो जोंनि बर'नि दुखु सुखुखौ बुजिनो हादों, दा बिनि थाखाय बिथांमोनखौ सरकारखौ खामानि मावनो साबायखर बावनांगोन। बिटिआर सरकार, भारत सरकार, आसाम सरकार, जि मोनथाम सरकार दङ, दा बे सरकारा जिबायदि दिनै खामानि मावनायखौ दिनै साबायखर बावनांगोन। आरो फैबाय थानाय समावथ' जोङो जाय अनो, जाय जोंखौ मोजां मोनो, जों बिसोरनो अननायखौ होनांगोन आरो जों बांसिन अननायखौ मोनगोन। आं बेफोरबायदिखौ नुहुरो आरो दिनैनि थारिखआव। नैबे समाव नोंथांखौ सोंगोन आङो जे नोंथांमोननि बे ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय बिटिसिनि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि भटखौ गिबि खेबनि थाखाय होनो मोनगोन, बे समाव मा बुङो? दा गिबि खेबनि बिसायख'थि भट होनाय होनना बुङोबाथ' दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै जोङो सोरनोबा थोंजोङै जोङो पार्टिखौ दासिम जोंनाव बिदि जेबो एजेन्डा गैथ'वा। दा दिनै जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों आरो
जे जोंनि जि माने बर'नि जेंना बा बिखेखै सनितपुर बिश्वनाथनिखौ आं बुंबाय जों बिश्वनाथनि हिसाबै दा जोंनि दुखु सुखुखौ दहायबो बुंनाय बायदिनो दुखु सुखुखौ जाय बुजियो जोंनि जेंनाफोरखौ जाय सुस्रांनो फैयो आरो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो जाय लांबाय थादों दा जों बेफोरबायदि सरकारनो मदद होखानांगोन जि सरकार दं बिथांमोना दिनै बुजिदों होननानै जोङो हमनो हायो आरो बिदिनो हाबा मावनायाव दा दिनै जोंनाथ' गोबां बिश्वनाथ सनितपुराव गोबां खामानि दा स्टार्टसो जादों बिनि डेभेलपमेन्टनि खेथ्रआव माखासे जोंनि फरायसाला फरायसुलिनि बाथ्रा दङ आरो माखासे जोंनि फरायसालिनि जेंनाफोरा मेजर जोंनि बर' जाथियाव फरायसालिनि जेंना फरायसाफोरनि जेंना बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांजानोबा निस्सय राजनिक हान्जानिबो मोनसे बा सरकारफोरनि अननायनि बाथ्राबो थाहैगोन अब्ला जोङो जोंनि माने मावनांगौ खामानिफ्रा एसे रेजें जायो जाय बुस्थुखौ दिनै दुलाराय बर' फरायसाया एकदम नांथाब नाजा दिनै फरायसाफोरखौ लानानै जे जोंनि बर'फोरनि गेजेराव सुबुं सम्पद बोरै सोरजिनो हायो सुबुं सम्पद जों बोरै गायसननो हायो जोंनि साफा साफा बर' फिसाफोर बर' फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो उच्च शिक्षा मानदण्ड बोरै होनो हायो बेफोर निस्सयबो राजनितिकनि बागैबो जोङो मदद नांखागौ आरो दा दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा दहायसो दिनै मोनसे सावरायमेल जादों जिल्लानि दा मावथिफारिया जथुमा बेयाव स्पष्ट बुंदों दा दिनै फैबाय थानाय समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्राय जेबो बिदि एजेन्डा गैथ'आ खिन्थु मोनसे खोथाखौ जाय दिनै जाय पार्टिया जाय सरकारा जाय माने हान्जाफ्रा दिनै बर'फोरनि जेंना जेंसि बोस्रांनो थांबाय थादों बा जेंना जेंसिफोरखौ मदद होनोबाय थादों बेफोरखौ जोङो नायलायनानै बुजिलायनानै रायजो राजाखौ जों फैबाय थानाय समाव जों खावलायगोन दा दिनै बर'फोरनि गोबांथार जेंना दङ गामियाल'सो हाबदों भटल'सो होना मोनगोन दा दिनै पन्सायतनिफ्रायबो दानख' जाबाय पन्सायतनिफ्राय जोंनाव मोननैसो उदाहरणफोर दङ जाय गामिफ्रानोखि नटिफाइ भिलेज जाबाय बे जानाया दिनै जोंनि एमएलए आनो लामा सेंसन जाखानायखौनो बिटिआरआव हाबबाय होननानै दानख' जालायनाय जोंनाव उदाहरणफोर दङ दा बे उदाहरणफ्रा बिनिफ्राय जुदि दानख' जादोंबा दिनै बिटिआर पार्टिनिफ्राय मोननांगोन आरो बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि बुंनाय बाथ्राखौ दा दिनै जाय सरकार सारजों बिथांमोना बुजियोबा निसय बिथांमोना रायजो राजानि मददखौ मोनखागोन पन्सायत नैबे बिटिसि बा बिटिआर हाबै समाव हाबैनि सिगाङाव जिखिनि पन्सायत दंमोन बे गहपुर हालाम हिसाबै बिश्वनाथ हालाम हिसाबै बिनि बर'फोरनि रायजो जानाय थासारिया पलिटिक्स लेभेलाव माबायदिमोन दा बेखौ बुंनो थाङोबाथ' दिनै बिराद दुखु गोनां बाथ्रा दिनै भट होनायनि नामाव भट होबोबाय थादों भट होनायनि नामाव भट होबोबाय थादों दिनैनि थारिखआव मोनसे समाव जोंनि बर'फोरनि राजनिक दलफ्रानो दिनै जोंखौ मोनसे बिक्रि खालामनाय बायदि जों नुयो जेंनाफ्रा सुस्रांजाया भट होफैनो खावलायो दा बेफोर होनायनि गेजेरावबो दिनै नोंथांमोना गिदिंबानोमोन गामि गामि लामा दालां बायदिसिनाफोर गोबांथार जायाखै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै गोबां खस्थ'यै फैयो खिन्थु दिनै बै खस्थ'फोरनिफ्राय जों मुक्त जासिगोन बायदि मोनो थांनाय समफ्रा थांबाय आरो जों बेखौ दुखु खालामनानै लाब गैला खिन्थु फैबाय थानायाव जों बर' हिसाबै गहपुरबासि बिश्वनाथबासि हिसाबै खौसे जानानै फैबाय थानाय समाव जोङो सोरखौबा जोङो माने जोंथ' खावलायनोल'सो हायो रायजो राजाफ्रा जोंनि माने डिसिसनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिफोरनि जि दाबिफोर दङ जोंनो एकर्ड जाबाय बे एकर्डफोरनि दफाफ्रा गोबांथार माने मावफुंजानायनि बिथोरावबो दिनै आद्रा आद्रा जाजोबना दं आरो फ्राय मावजाबाय खामानिफ्रा दा बेखौ जोङो फुरा खालामजोबनो थाखाय जों बबेबा मोनसे राजनिक हान्जानिबो जों मदद नांगौ बायदि जों बोरैबाबा नुहुरो आरो दा बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेसार ग्रुप हिसाबै जोंथ' जोंनि दाबियाव थाबाय थागोन जोंनि एकर्डआ फुलफिल जाजोबनांगौ ओमफ्राय जाजोबखागोन बेखौबो जों नुदों खिन्थु दिनै रायजो राजाखौबो दा दिनै जोङो एकजुट जानानै हाबा मावोबा मोनफुंनांगौ फिथाइखौ जोङो खौसे जायोबा जों मोनगोन गावस्राबा खिन्थु रायजोआबो लस दङ बे स्पष्ट खोथा दै गावस्राबा रायजो राजानो जि मोनबाय थानायखौ दंस' खालामना लागोन जोङो जुदि खौसे जायोबा जों माहारि आफाद हिसाबै बर' जातिनि मोनसे सिनस्रि आफाद हिसाबै जों बारे बारे रायजोफोरखौ खावलायो खौसे जानानै जोङो जुजिनो राजनिकावबो मोनसे जुजिनाय बायदि आरो जों एक जानानै जुजियोबा निस्सय जोङो आरो दहाय माखासे बाथ्राखौ बुजिनो मोन्दों दिनै गुबुन गुबुन समाव बर'खौ नासयग्रा मुगैग्रा बिथांमोनाबो दिनै राजनिक लिडारफ्राबो दिनै बर'फोरनि बैफोर माबानिफ्राय बिथांमोना दोरोदनानै गावसोरनि साननाय हनायखौ सोलायबाय होननानै जों मिथिनो मोन्दों खारन जों नोंथांमोनखौ नासयबाय थानानै जोंहा माथो फैदा दङ खिन्थु नोंथांमोना मोननांगौथ' मोनलांबाय थादों जुदि जों मदद होबावोबा साबसिन जागौमोन बेफोर बाथ्राखौ अनुभब खालामनो हादों होननानै दिनै बै जाय राजनिक
गुच्छ थाखोनि राजनिति खालामग्रा बिथांमोना दिनै बर'फोरनि खौसेथिखौ बर'फोरनि सैथोजों नाजानानै खामानि मावनायखौ दिनै बिसोरबो दिनै हमथानो हायाखै आरो दिनै अनुभव खालामदों जे जों बर'फोरखौ निस्सय जों मदद खालामोबा गोबां दावगालांबावनो हागौमोन बेफोरखौ दिनै राजनिति दैदेनगिरिफ्रा बिसिनि गेजेरजों सरसा खालामनानै माखासे बाथ्राखौ जों मिथिनो हादों आरो फैबाय थानाय समनि थाखाय सासे नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै नैबे गहपुर सनितपुर बिश्वनाथ बिथांमोननि रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायो दा गहपुर सनितपुर बिश्वनाथनि रायजोखौ जों बेखौनो खावलायबाय थादों आरो बारे बारे दिनैनि तारिखाव गोबांथार राजनितिक दलफ्राबो जोबनो गैयै थाबाय बिथांमोनाव फैखागोन बिथांमोननि बुंनायखौबो जों हमथानो हाया खिन्थु दिनै स्पष्ट जों बेखौनो बुंबाय थादों आरो जोङो दिनै सोरनिबा फान्दायनायाव बिसोराव गोलैयालासिनो जोंनि मोननांगौ अधिकारखौ आदाय खालामनायनि नामाव बे आदाय खालामनायनि मोनफुंजोबनांगौ एकर्डखौ मावफुंजोबनांगौनि सार्थआव दिनै जों बर' जाथिया खौसे जानांगोन आरो खौसे जानानै खामानि मावबोनायनि थाखायनो जों बेखौ मोन्दों दा दिनै मोनसे समनि दानि बिटिआर सरकार सालायबाय थानाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानाय समाव जोंखौ बिदिनो रायजोफोरखौ खावलायदोंमोन रायजोफ्रा बिथांखौ मदद होदोंमोन बिथांमोननि आफाद दैदेननायावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायाव बिथांनि खावलायनाय रायजोफोरनि मददजोंनो मोनसे गोजोन सुक्ति जाबाय आरो बे गोजोन सुक्ति जानायनि फिथाइखौ दिनै सनितपुर बिश्वनाथआ मोनबोदों बे रोखा रोखा फोरमान दङ होमबा दिनै जों खौसे जानानै हाबा मावोबा मोननायाबो दिनाव रोखा रोखा फोरमान दङ उनावबो बिनिख्रुइ बांसिन साबसिन जोङो मोननो हागोन बेखौ नुहुरो आरो दा ओंखायनो जाय सरकारा जाय पार्टिया जोंनि दुखु सुखुखौ बुजिनो थांबाय थादों मिथिनो थांबाय थादों दा निस्सय जों बिथांमोनखौनो मदद होहैनांगोन आं बेखौ नुयो आरो रायजोफोरखौ बिदिनो बुजिलायनानै आरो गाव बेक्तिगत 100-200 सार्थखौ दोनथ'नानै हमखौ जोङो बर' जाथि हिसाबै खौसे जानानै निस्सय बेफोरबायदिनो जों मदद होलांबाय थायोबा निस्सय मोननांगौआथ' एसे मोननांगौ दिनै जों बांसिन मोनलांगोन बेखौ नुहुरबाय थायो आरो माने जोङो नैबे समाव सासे नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै नङा सासे बेनि थागिबि मानसि हिसाबै बिटिआर सरकारखौ मा खावलायगोन दा बेनि बिटिआरनि बे हालामनि थागिबि हिसाबै जोंथ' गोबां भुक्तभोगि जोंनि एरियायाव माने हारसा गुबुन गुबुन जाथिफोरजों जों गादबजानाय मोनसे समाव बेबायदि हारिमोन जोङो नोगोर सोहोराव थाङोबा दाउसा मरिया बायदि मोनसे अबस्था फिल फैयोमोन आरो दा दिनैनि थारिखाव बिदि गैला बिदि अबस्थाखौ जों फिल खालामनो हाया जोंबो माने गां रानाय बायदि मोनो आरो बेबायदि मोनो दिनै आरो नैबे सुक्तिनि दारै हाब जोंबो माने बिखाफोर थांनानै आं बड'लेण्डआव नै दा आं जि जायगायाव जिरायदों बे दिनै बड'लेण्डआव दं बिखाफोर थांनानै माने गोग्गोमै बुंनो हायो आरो दा बेफोरबायदि माने मोनसे अनुभब खालामबाय जों मोनसे गावखौ बोलोगोरा मोनसे मोननायाव दा दिनैनि थारिखावथ' आङो गहपुरबासि हिसाबै आङो दुलाराय बर' फरायसाफोर दोननानै गहपुरनि बासि आं बिनि सासे बेक्ति हिसाबैथ' जोबनो गैयै खुसि दङ आरो बे खुसिखौ जोङो दा दिनै बे जों खुसिल' मोनदों बिदिनो दिनै बिनि फिथाइखौ मोनजाजेनाखै खिन्थु मोनजानायनि लामायाव फैबाय हिसाबै दा गासैबो रायजो राजाखौनो आरो रायजो राजाजों सावरायबाय गहपुरनि इन्टेलेक्सुवेल मानसि दैदेनगिरिफोरजों जों सावरायदों दिनै बिथांमोननि जि मददफोरखौ सापर्टफोरखौ जों ज' जानांगौ खौसे जानांगौ जों जाफुंहोथारनांगौ जोंनि नैबे हालामाव खम गामि हाबदों बांसिन गामिखौ सोबावनांगौ बेबायदि जोङो एनार्जि होबाय थायो आरो रायजो राजाफोरा समाजनि खामानि मावो हारिनि मावो जोंबो सापर्ट दङ बे हालामा नोंसोरल' नङा बेबायदि जोंखौ बुंबाय थायो आरो माने बेखौ नायनानै जों बे हालामनि मानसि जानानै जोङो खामानि मावनो आंबो खोब खुसिजों लोगोसे रायजो राजानि मददजों लोगोसे आरो गोबांथार खामानि मावबावनो रायजोनि खामानि मावनो आरो बयखौबो रायजोफोरखौ खावलायगोन जों ज' ज'यैनो बिदि मावलाङोबा निस्सय जाफुंगोन आरो दिनै जोंनि खुसिखौ बुंनानै जों फोजोबनो हाया लाख लाख कौटि दिनै भारत सरकार बा आसाम सरकार बिटिआर सरकार फालनिफ्राय जि मावफुंनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो गहपुरनि बा नैबे हालाम सासे बासिन्दा जानानै जोङो साबायखर बावनांगोन आरो गोजोननाय थाबाय जों माखासे खोथा बाथ्राखौ बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लाबाय आरो बे समाव जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय बा नोंथांमोना मोनथिनो लानो हाबाय जे दा गहपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा मा थासारियाव दङमोन आरो दा माबे थासारियाव फैबाय बेखौ बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि महरै बिथाङा बे ओनसोलाव थानानै गोबां खामानि मावबोदों बे मावनाय हिसाबै बिथांनि बे मावनाय
मोनदांनाय बेफोर खोथाखौ जोंनि गेजेरजों फोरमायथिबाय आरो बे फोरमायथिनायनि थाखाय नोंथांखौ जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबनि जानानै साबायखर बावबाय। खुलुमबाय।